Makan mana hotel yang saya ayo. Mana mungkin mbak ayo nih gue ini. Spending serap saya bilang dikasih. Hello logoफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय सजा खालामो बयबो मोजाङैनो दङ आंबो दासान्दि मोजाङैनो दङ स' लोगोफोर नोंथांमोनासो सोरबा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो आंजों लोगोसे नायदोलाय मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो बयबो ओमफ्राय जोङो नै दायो राजमेलायाव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर जोंहा बरमायावनो राजमेला गिदिर जाथारदोंना ओमफ्राय जोङो दायो हासबेन्डजों आंजों थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय मामि ओमफ्राय आइया थांला नामानो जों दायो साथाम थांसै सरि मामि गिदिरबो थांगोन आरोना ओमफ्राय मामि गिदिरनि बिमाया थांथ'ला नामा आब'आ ओमफ्राय जों दा साब्रैजों थांनोसै आरोना ओमफ्राय जोङो थाबायलांगोनसो आरोना गारिखौ लांला खाथिखा नालाय थाबायलांनोसै माथो गारि लांनानै बाव पार्किंआव दोनहैनानै फैसा लाबोनो नङा होमबा लोगोफोर खाथिखा नालाय मेलाया जोङो दायो थांसै आरोना स' नोंथांमोनजों लोगोसे नायलांबाय थादो थ'थ' बिदिब्ला आंजों लोगोसे आङो डाइरेक्ट मेला मोनहैबा लाखासिगोन आरोना भिडिअखौ थ'थ' बिदिब्ला आंजों लोगोसे दायो मोनफैबाय आरोना नै लोगोफोर थाबाय ससे थाबायबोबाय ओमफ्राय थाबायनायखौ लाबाय थायासै आङो लामायाव ओमफ्राय गेट मोननाय लोगो लाखाबाय आरोना आङो नै जा मानसि जाखादों आरोना टाइमा होमबा जोङो थांबा माबासो जागोन खोमा 6:30 ना 7:00 जागोन खोमा आरोना लोगोफोर जों दायो मेलायाव हाबनोसै आरोना नै मोजां सिनायासै माथो बारा मबाइलाव बारा सिनायालै नै नैबाव लाइटखौनो होआखै जि मोजां नुयोमोन बेखौ नै बाव मोनसै आजां गाजां गोलावलाय लामायानो लामायाव ओरैबायदि मानसि गाहायाव बने आयौ थाबायहाय ओइथिं साथा साजायनायखौ नायग्रोसैथ' बाव मानसिफ्रा लामायाबो बुंजोबनाय फट' थिखोनो मोजां जादोंमोन Adi bisa kalang jarang sih Ri थांसै लामा एसे हाबगोनसोथ' हाबनाया लामा गैया माथो लामा गैया मा दं इयावलाय ओरैनो माबा थासुथारदोंलै मुर्ति र' नायनि Gan fotonya fayda deh. Jelas sejuta fayda. Nunggu. Ang mami ini kan kayak kayak.
थिखाखोनलाय जायाखै नागिरनाय naman deh ada naman ya nanti belum deh pak nomor deh terana hah ada dan baik kerja kalau hangs tuh hei nih mah fish-nya hei nih nubai na nih fish-nya ya hei nih ya udah udah fish-nya kok kalau apa terbaik mondirफोर नै ओइथिं थांबाय बिफाया जा ओरैजाय फट' लाफैगोन बिबाराव फट' थिखांग्राबो दोङो नै जा मोजां साजायखादों नै दंफाङाव मामिया नायनानै बावबाय उनाव थाव बाथाव मा बुस्थु बे मामि फिथाराय फट' लाजागौमोन सिनायानो नै मोजांखौनो नुवा बियो मा दंफां नामा दंफां पिकचारसो आरो ओइ नै रिसि दंमोन बैयाव सिनाया नै इयाव रिसि दंमोन सिनायला Oh. Oh no. Mexican snack hay masana.
नानाया दाय नायगोन मा नानाखौ र' नै बेखौ नायनो नेदों जोङो खर' गिदिंलायबाय आङो मालायबा मालाय गिलु बालुनो नाय नैबेखौ दाबो गिदिङा जालायबाय नै बेहा गथ' फिसा नुलायबाय नालाय आसि थुगासिनोलाय ओइ बिराद गेलेनो लुगैयो बेयो गथ' फिसा नुबाथाय नालाय नालाय आसि थुनायानो नै खानायाव सोमनानै बोथारगौमोनबा ओइ सोरखौ थुनो नागिरदों दादा होननाय मा दादा नालाय नै नै बुरला अनसोलायबायना नै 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 हनै ओइ हामा दाबो खारालाय बेबो माबाया गिदिङा अ मामि हामा दावगासिनो खाथियाव लानाङा बुलालाबायगोन नायनाय आयौ आं फिसाया मेगनानो देरखबलायदों खिन्थ्रायाबो नायनाया गाल्लाला जालायदोंमोन गोदो गाखोनायखौ गोसोखांलायबाय खोमा बे गिदिंबाय बेखौनो नायनो नेगासिनो दासो गिदिंबाय नै Terbaik nih, kan saya kemarin gua sampai salah. Saya sampai. Ini aku juga masih belum menjelaskan tahu saya hal ini saya nanti mirang sebel. Nih, mikirnya lah baik. Tahu gula, sambal gula.
मोनबा गाखोगौमोन आं मामिया गाखोनो रोङा ना बेगा मोजांथारमोन गिदिरनो मानसियानो मानसि आंनि फिसाया दलफिनखौसो बुबाय मा बिदों इलाय हा मा बिदों फुथुलासो बिदों नामा बेलाय माबायनो ओइ हारसिं दे मानसि नङायो दं खोमा खोनादों आरो नायखोमाथारगौमोन आं माने खेलानोलै बेयाव खेलानो लाबोनायाबोलाय फुरा मानसियानो नै खेला गेलेग्राफ्रा माखौबा नाहरदोंलै आंनि फिसाया आयौ मा नुखो होनबा आयौ नै बैनोलै बिफायानो मिन्थिथारा फिसाया बेलुन बिगासिनो नै फिसाजो आरो बै दलफिन माबा माबि बेलुनखौ आसिथुरगासिनो दङ गाहासो माखौबा नाहरनाय होथारदों नै बिथिंजायलाय मा दं नै जाग्रासो जोंहाथ' मोनजायाबो बेदरजों माजों एख' जाया जोङो दा थांसै दे लादो दे फैसा दङ खुस्रा अबे बुर गोरान थाव साव गैया नायाव गैला है होदों खोमा आंनो होआखै बुat थांखो होमबालाय नो itu kali begini dia फिसाजाबो नायनाया माखौबा नो गलाबाय खोमा मा हाबोबाय बादामोन माबासो खोमा थांसै जोङो थांसै थाबाय थालाहाय मानसिया एसे खम जाबाय थांसै जोङो न'आव थाबाय थाला हाथाय अरगासिनो माया ख्रि ख्रिनो मिथिया एख' मोनजायैनि आरो बेलुनबो मोनाखै ना माया बेलुन बायलांसै र' बै लामायाव हैनि हय लाइट गोनांखौ नाङालै बेलुन मोनसे गोदान लानोसै आरो है नै दाउखौ लाया दे बेलुनखौ लागोन दे मा माखौ लानो बेलुन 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 बे मोनसे लांदे इदि दलफिनालाय बेसेबां लायो दाउफोरा बबेखौ लानो मा र' 50 थाखा नो बेबा बबेखौ लानो माखौ लानो मा बबेखौ नांगौ बबेखौ मा इख' बेखौ लानो आसथुबाय इखौ लानो इखौ लानो इखौ लादो दे बेनो जागोन दे माने न फैसा गैया बेखौलाय बेसेबांथो आयदै थाबाय थाबाय मेंग्रुबोजोब्बाय न' मोनफैबाय गावनि बेलुनखौ लाजानो गिनाया आंखौ हय हय होनबोगासिनो थ'